लोगोफोर गासैखौबो फाथैखौ खाग्रोजोबनानै जमा दोनफैयो। बेनिफ्रायसो मोनाबिलिनिफ्रायसो सुयो फाथैखौ। मानो होनोब्ला सानाव सुग्रोनो टाइम मोना, खाग्रोजोबनांगौ जायो नालाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस, मा होनो नै गाइस फाथैखौ सुखांनानै जों साइडआव जमा दोनदों। मथा मथि 10 मुथासो ओंखारगोन नै गाइस नाय। लोगोफोर सुनायाथ' गेजेर नांबायानो, नोंथांमोनाथ' नुलांबायानो दं, नायलांदो। फाथैखौथ' सुखांजोब्बायानो, नै आबौआ दा लास्टनिखौ सुबाय दं। दा सुखांजोब्बाय नालाय आबौआ साननानै खोन्थिसिगोन खै मुथा जादों, खैथा जादों, खै बिया जादों। फाथैया टटेल बियाथाम 19 मुथा ओंखारबाय। दा मोनब्रै जानो मुथासो, 3.5 मुथा जानो मोनसे मुथासो नांबावगौमोन र'। दा आबौआ खानानै बेखौ आरामसे दोनसिगोन। गाबोन फुङावनो लाना थांसिगोन बियो मार्केटआव बा सकआव आबौआ। दा फाथैखौ माबायदि जाबलाङो नायलांदो, आबौआ जाबगासिनो दं। लोगोफोर नायलांदो। लोगोफोर आबौआथ' फाथैखौ जाबखांबायानो, दा माबायदि खायो नायलांदो लोगोफोर गाइस। लोगोफोर आबौआथ' फाथैखौ जाबनानै खाबायानो, नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय माबायदि खायो, माबायदि मेरायनानै माबायो, नोंथांमोना नुबाय दा। दाथ' खाखांबाय नालाय बेखौ दैयाव एसे सोमब्रनानै आरामसे दोनसिगोन बेन्साफोराव, ओरैनो दै सगारनायनि थाखाय। गाबोन फुङावनो लांसिगोन आरो बेखौ मार्केटआव बा सकआव लोगोफोर।